बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज BTCनि मोनफ्रोमबो भेन्सार फरायसालिनि मुंखौ थाबैनो सरकारसिम गथायनो बिथोनलाइ फैदों। नंगौ, बे समाव BTCनि सिङाव थानाय गासैबो भेन्सार फरायसालियाव थानाय मुंफोरखौ गथायनो बिथोनलाइ हरदों। आसाम सरकारा BTCनि सिङाव थानाय भेन्सार फरायसालिफोरनि फारिलाइखौ बिहरदों। आसामनि डाइरेक्टर अफ सेकेन्डारि एजुकेशन ममता हजाया BTCनि सोलोंथाइ बिफानसिम गांसे बिथोनलाइ हरदों। बिथोनलाइयाव बुंदों BTCनि हालामनि दाब दाब ओनसोलफोराव थानाय LP, UP, हाई स्कुल, हाई सेकेन्डारि बायदि भेन्सार फरायसालिफोरनि फारिलाइफोरखौ हरनांगौ। फैगौ 22 आगस्ट 2022 इं खालारसिमनि गेजेराव फारिलाइखौ हरथारनो नांगौ। भेन्सार फरायसालिनि फारिलाइखौ लानानै सरकारा मा खालामनो सानदों बेखौ दासिमबो रोखा मिथियाखै। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि मोनसे खौरां। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बैंक PO, बैंक क्लार्क, बैंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360